Neng are an, neng are an, jiwa जोंनि मोनसे, जिवा जोंनि मोनसे, जों मोनसे, जों सासे, जों मोनसे, ला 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 जों सासे. Hello. आंनि बादालि 5 फैसानि दालिखौ आं बिसि खालामहैनोसै बिनिखायनो जेसेबां मानसि दङ गासिखौबो लैहोर लिंहरजोबदो नांगौबा खोनायफोरखौ बक्था लानानैबो लिंहरदो माइक लानानै लिंहरदो फन खालामनानै लिंहरदो गासिखौबो नोंसोरनि सायावनो हगारबाय आं सेंग्राफोर आच्छा बादालि माबायदि मोनदों गोसोखौ आंनि बिसि जानो मोननानै आयो बाला हाबाखौनो जायाखै दानो हाथि उनखाबाय आङो हा बेसेथो गोबाव दंबावो हाबायालाय न' मोनहैबानो जाखासिगोन ना बेनिखायनो आं बिराद एक्साइटेड जाखाबायलै बादालि आरो मोनसे खोथा बादालि नों आंनि बिसि जाखांनायनि उनावहाय नों आंनिल' खासै आरो रावनिबो नङा मिथिबाय रावनिबो नङा माने रावनिबो नङा दानि जुगाव हाबा जाखांनायनि उनाव बेलेग हौवाजों खारनाया ट्रेन्डिं जाबायलै बेलेग हिनजावखौ हाबा लाबोनाया ट्रेन्डिं जाबाय आं हले मालाय हिनजावखौ हाबा लाबोआ माने हाबा खालामा नाथाय नोंबो आंखौ गारनानै मालायजों हाबा दाजाखा दे बादालि आयो बाला मा सानथारो साननांगौ जायोलै बादालि बेनिखायनो सिगाङावनो आं बुंखाबाय आंखौ गारनानै रावखौबो दानोजोर हो मिथिबाय आं नों आंनिल'खा जों सानैजों मेथाइ खनबोलायबायबो बेनिखायनो आंखौ गारनानै थांनो थाखाय जेब्लाबो साननो नांखानाङा मिथिबाय मानो होनोब्ला आंनि अननाय समान रावबो अननो रोङा आं बिराद अनसुला बिराद मोजां आंनि गोसोआ जागोन दे सन्थुला माखौथो एसेबां सिन्थाबाय थाखो नोंलाय बेखौनो सानदोंलै आं सामसि दा बे दुम्फा फिसाखौ आं बोरै बासायनांगौ जाखोब्रा दैखरनि मोदायजोआ बुंदों आंनि देहाखौ बिनो नांगौनो होमबानो दुम्फाखौ मोजां खालामगोन होननानै दैखरनि मोदायजोनि खोथाखौनो आरो गोसोखांलायबाय नों माने नों इसेबां गाज्रि बुस्थुफोरजों रायलायबाय थायो इसेबां नोङो बेफोरबायदि बुस्थुफोरनि खोथाफोरखौ खोनासङो दैखरनि मोदायजोआ आंनो जोबोद बुस्थु होबायलै गाज्रि समाव आंखौ हेफाजाब होबाय आं दैखरनि मोदायजोनि खोथाखौ दानगारनोबो हाला आयो मानो बिदि बुंदों नों सन्थुला नोंहा न'खराव रावबो गैला नामा आं दं फिसाला दं फिसाजो दं बेफोरबायदि दा बुं आंबो नोंसोरखौ गारनानै थानो हायालै नाथाय बे दैखरनि मोदायजोखौसो आं मा खालामनो सानबायलै मा खालामनो बेनि खोथाखौनो खोनासङो नामा अब्ला दुम्फा फिसाया मा जानांगौ इसोरनि सायाव हगारनानै होदो माथो दुम्फानि बरादा बेखिनियावल'सो लिरनानै दंखायोमोनदां बेनिखायनो एसेबां उन्दै बैसोआव एसेबां गिदिर बेमार जाबाय आं गावनि दस्तिनि फिसाजोखौ रैखा खालामनो हायाबा आं मानि दस्तिलै आंबो मिथिगौ नोंहा लोगोनि सायाव जोबोद अननाय दं नाथाय नोंहा न'खर संसारबो दङ ना नों जोंनि खोथाखौ साना आरो बेनोथ' जाबायलै आं मा खालामबावनांगौ जाखो बेफोरखौनो सानबाय थायो नामा साननाङा जानांगौ माबा मोनसे जागोन आरो अब्लाबो दैखरनि मोदायजों नों दा रायलायसै आंनो समायखिरा हो नों दैखरनि मोदायजों रायलाया होननानै जागोन दे आं दैखरनि मोदायजों रायलाया औ दाउसो देलायमोननाव थांनि दुम्फा फिसाखौ नायहैनि औ दाउ एमाव राजा नों दाखालि आंनिफ्राय 500 थाखा फैसा लांनाया जल्दि हरफिन आं मोनसे खामानियावसो बाहायदोंब्रा बे खामानिया मोजां जायोब्ला आं नोंनो डाबल होगोनब्रा 1000 होगोन नाङा माथो आंनो नांफिनगौ मानो लिंहरदोंमोन आंखौ खोन्था माबालै थारमाने फैसा 500 जाबायना आयो मानो लस खालामगोन नों आंनि फैसा 500खौ जल्दि हरफिन आं मोनथिखाया माबालै मोनसे गोदान स्किम फैदोंमोन आरोना फैसा 500 गारबा 1000 मोनो होननानै 1000 गारबा 2000 मोनो होननानै मा स्किम बेलाय बारायलु स्किम होननानै बुङो बेखौ बारायलु दा बेवहायनो नोंनि 500 थाखायाबो लस जाबायलै गैला होमबा नोंनाव गैला बेखौसो खोन्थाहरनो लिंहरदों होमबा नों आंखौ मिथिखाया आंनो नांगौ आंनो फैसा 500 थाखाखौ बे फैसा 500 थाखाखौनो नालै आं गाबोन समफोरनो होफैफिनगोन ना आं मिथिया आंनो फैसा 500खौ नांगौ आंहा दाउ बयलारनो आदार बायनांगौ आरो नों जात खालामबाय थानाङा दे नोंसा माहाजोनबा जोंहा माहाजोन नङा जाम्बि आं नोंनो बिराद मोजां बुस्थु होगोनब्रा नों मा टेनसन लादों ओरैनोबा दिनै हेपि फ्रेन्डशिप दे ना मेगन मिसिबलाय मिसिबां देब्रा मिसिबां मिसिब्रा होमबासो मिथिगोन दा आं नोंनि थाखाय मा लाबोदों मेगना बेखेवदो दे हेपि फ्रेन्डशिप दे दुलुर
लोगो साननि गाहाम हामलायनायखौ जासिनाय थाबाय। मानो होनोबा नों आंनि जोबोद मोजां लोगो, जायनि थाखाय नों आंनि गाज्रि समावबो आंखौ लोगो हिसाबै नोङो बाहागो लाफायो, आंनि गाज्रि समावबो मोजां समावबो। बेनिखायनो दिनै लोगो सानखौ लोब्बा लाखिनानै नोंनिसिम बिबार लाबोबाय आं दुलुर। बिबार बिबार। दिनै लोगोनि सानलाय। औरा दिनै लोगोनि सान आरो नों आंनि जोबोद मोजां लोगो ना, बेनिखायनो आं दिनै नोंनो बिबार लानानै फैबाय। थेंक इउ एमाव राजा। बिदिनो आंजों जेब्लाबो लोगो जाबाय थादे दुलुर। आं सिखाव खावनो थांनो होनबाथाय नोंबो थांफानांगौ, मानसि बुहैनो होनबाथाय नोंबो बुहैफानांगौ। जेब्ला मोसाया आंखौ जानो होसिगोन अब्ला नोङो बन्थ मुरा जानानै गसंथेना होनांगौ। जेब्ला आं दैयाव गबोयो नों सानस्रिनो रोङाबाबो बारजुमनानै आंखौ बासायनांगौ। बुथारनोसो नागिरदों खोमा आंखौ लोगोनि मुङाव। माथो लोगोआ बेखौसो बुङो दा, जाय लोगोआ नोंखौ गाज्रि समाव बासायो, अलखद समाव रैखा खालामो, बेफोरसो लोगो दा। नंगौ नों सिखाव खावबा आं नोंजों सिखाव खावफानांगौ। नों लोगो नङा माथो बेफोरखौ खैफोदखौ आवग्रिना लानायसो होनो। नाङा आंनो नोंनि बिबार सिबार नों। जाम्बि होनाय बुस्थुखौ बेफोरबायदि फिदिंनो हामा। जियानो जादोला नों आंनि अराय समनि लोगोखा। ओमफ्राय फैसा 500 थाखाखौ आं दिनैनो नोंनो होफिननो हागौमोन, नाथाय लोगोनि सानाव बेफोरबायदि होलायनो मोना। बेनिखायनो आं गाबोन होनोसै। अके बाय बाय टाटा। आं दुम्फाखौ लायनोसै, फावगालि मोनाव दङ बियो। बाय बाय दुलु। बड़े चेहरों में छोटे छोटे बात होते रहता है। एमाव राजाया आंखौ लोगो हिसाबै इसिबां मोजां मोनो। दिनै फ्रेन्डशिप डेआवबो आंखौ बावलायलायाखै। नाथाय आंसो मानो एमाव राजानि फारसे थप मा सानबाय थायो आंबो। असाइस बासाइसो थै मा दुलुर बिदि साननो। माथो रावबो फैला। बिखुनजोआबो बहा देवानि मारि हैलाय खोमा। आरे उदैयानो साजोब्बाय। गथ'आसो ओंखारबोथारसिगोन बेयो थंब्लेदनो। हाला आङो। सोरखौ लिंहरनांगौ जाखांलाय दालाय। बे बमरुआबो फनखौनो थिखोला। बादालिखौनो लिंहरनायसै आं। हेलौ बादालिखौ मोनलालै नोंसोरो। बादालिनि फनखौ आंसो लाथ'बाय। दा आं बादालिखौ गावनि बिसि खालामनो न' फारसे लानानै थांगासिनो। बा जाफ्लालायो माथो। गथ' मोनसिगोन? आच्छा नों गथ' मोनसिगोन होनबा? होमबा थांगौ। बादालि नोंबो दावस्रि देलायनाव थांग्रोनोसै थुदो। डिलिभारि जाहां जादोंनो। ओइ दावस्रि देलाय थांगासिनो दङ जोङो, नों थाबाय था। औ थांगासिनो। दुम्फाव जादो। नों मा जानो गोसो जायो आंनो बिबानो जाबाय दे। नैबे नोमायं हापाङा नोंनो नांगौ मानि लानानै होफैजोबगोन। आं जेबो जानो गोसो गैया। बाबो एसे एनैखौ जादो। आरो दुम्फाव दा माबायदि मोनदों? बोरैबा मोनदों। जेबो नङा दुम्फाव, बेफोरखौलाय ओरैनो मोनखायो। जोंबोथ' मालाबा उदै सायो, खर' सायो। थिग नोंबो बेफोरबायदिनो फिसा बेमारसो जादों। जेबो नङा दे बेमारफोरखौनो। बेमारालाय जायो थाङो गिनो नाङा दे दुम्फाव। आयै आदै जाथिमोन फैदों। बहा बोरो मानसिफोरालाय? आदै जों बेवहायसो दङ। बाजै माथो नोंसोरलाय न' गारनानै थांदोंमोनलाय? गोसो जाबाय नालाय फैफिनबाय। आरो बोरैबा नुथारदोंना जोंखौ न' गारनानै थांनानै आरो फैफिननायखौ ना? माथो होनबावनो, बेबो जाथिनि न' नालाय जों गिदिंनानै फैफिनबाय आरो। न'आ जेब्लाबो न' बायदिखा। जेरावखि थाहैया मानो न' बायदि जेरावबो गोजोननाय गैया। बे न'आ बायला जिलायानो जा, हाथरखि नुनायानो जा, अखा सेरनायानो जा, न'आ जेब्लाबो न'खा। गावनि न' बायदि जेरावबो गोजोन मोना। बेनिखायनो मालाबाबो न' गारना थांनायनि खोथा बुंनाङा। बाजै जोंखौ अननानै बोर होदो आरो बोजबनानै लादो। जागोन दे। फावगालि बे दावदैखौ नोंनि रुमाव दोनहैथां। आं फावगालिनि रुमाव थाया माथो, आं जाथिनि रुमावसो थागोन। आं जाथिनियावसो फैदों नालाय आं जाथिजोंसो थागोन। आंलाय मानो फावगालिजों थानो? आयौ माबायदि मानसि नोंलाय? दानिफ्रायनो खुगा थेव हाबायानो जाथ'आखै दानो जाथिनि रुमाव थानो जालायबाय नोंहा। आं मोजां मोनलायखायो नालाय जाथिनि रुमावनो थागोन। आरो आयौ मासे लाजि गैथारि मानसिबोलाय। बिदा जेरै बिनानाव एरैखाथार। फावगालि मा थादों गसंनानै थाबाय थाखो? लानानै थांदो नोमादैया। मादै फै आंनि रुमाव। आं थाङा माथो, आं जाथिनि रुमावसो थागोन। दावदै अख्रा दाजा, फावगालिनि रुमावनो थाहैथ'। नों बुंदों जेब्ला थांनोसै आं। फावगालि थुदो नोंनि रुमखौ नाहैनोसै। फै। जाथि नों मोजां डिसिसन लामारदोंना? बे दावदैसो मिथिबाय दावदै। बेबो अमा राजानि बिनानाव। जानला मोनला मालायफोर बायदि अर्डिनारि मानसि नङा। अमा राजामोननि न'खरनिसो। सामलायनो हागोन नोंखि? नुबाय बिनि खुगाया माबायदि दानिफ्रायनो? बाजै आं हानाय मानिखौ नाजागोन। आरो आंहा दावदैनि सायाव फोथायनाय दं।
बे सोलायगोन नायनोसै बाजै आं आदाजोंबो रायलायहैनोसै रायलायहैथां दे आरो नों दे एसे रागा जोंनानै दङ रागा जोंबा रागा जोंफानाङा नोङो मिथिबाय दा बेयो खामानियावसो दंहैयो नांगौबा मोनायाव फैबाथाय मोजां रायलायबानो जाबाय जागोन दे बाजै आं थांनोसै न'आव आं आइखौ गोसोखांदों जागोन दे आं नोंखौ दोनलांगोन बापावै मानसिलाय माथो खिनो ओंखारनायथां माथांसो जानानै दङब्रा थाम्फेफेरनो उदै सानाया जाला उदैया थुफिरा माबा दावसे दिलेखौ बामदे मामा डाक्टरनाव लांनोसै डाक्टरनाव लांनो टाइम गैलाहाय आंखौ अन्थाबायदे थुफिरा आं रोंलायलाङाहाय देलाय आब'खौ एसे हेफाजाब होलाय आंथ' जेबो हायाहाय बापावै आं मालाबाबो बेफोरबायदि अबस्थाखौ नुफेराखैलै माबायदि गथ' जोनोम होयो बेफोरखौनो दिनैसिमबो नायफेराखै आं नुफेराखैबो दालाय बोरै हेफाजाब होनांगौ जाखोब्रा दावस्रि बापावै मालायनि दुखुखौ नायनानै थानो बायोलै आङो दे बोलो हो गोसो हो दे गोसोथार जेबो नङा दे बोलो होथार जेसेबां बोलो दङ गासैखौबो बाहायजोब दे दे गोसो होथार बोलो होथार जों दं जेबो जाया दे